To my channel ओमफ्राय आंना दिनैनि दिनारा माबा मा होनगोन बोरमाजों आलु संना मायदों फ्राय ओमफ्राय आं पियास हानानै लाखाबाय बानलु बेफोरखौ मा नांगौ नाङा हानानै देनानै लाखाजोब्बाय ओरै सारायाबो दुंबाय थाव होनसै आरो लोगोफोर बोरमा एवनाया बोरमानि दैया रानबाय दायो आङो आलुखौ होनोसै दहाय एवनानै लाखादोंमोन ना एसे एवबावनोसै दासो आलु दं नालाय एसे मोजां एवनानै लाबावनानै अर फिसा होनानै ओमफ्रायसो आं दैखौ होगोन बोरै नुदों लोगोफोर कालारफोरखौ नुवाखै आलु होखांनानै आं दसे मोजां गोबावै एवबाय ओमफ्राय दायो आं दैखौ होनोसै बोरमा पुरा मोनसान्दि खनसेनो होना लानोसै दैखौहाय बिदि जदेद होबा माने एसे होबाय थाबोला गोथाव जाया आरोना ओंखायनो आं खनसेनो मोननायनि होखानोसै एसे बुरजाहैनो जेबो नांखागौ नै आंना बोरमायाहाय दायो कमप्लिटलि मोनजोब्बाय माने दैखौ बुरजा होखादोंमोन नालाय दैखौ पुरा रानथाब होजोब्बाय आरोना